इलेक्शन कमिशननिफ्राय नोंथांमोननि सायाव मोनसे एजाहार बा कमप्लेन लेटार फैनायखौ नुनो मोनो बेनि सायाव मा फोरमायगोन बिपिएफर मानवखौ আমি অরণ্যনে দেমিয়ার जातिगतভাবে जाफुंसार जानो हागौ पुलिस बिफाननिफ्राय फिन अर्डार फैदों बेखौ लानानै कास्टम आरो बिक्रम दैमारिमोन अफ्रि दैमारिमोना गिबाय नामा बिनि सायाव बिथांमोना मा बुंदों गुबुन फारसे UPPL नि मानाव गेदेर सासे EMआ मा बुंदों नोंथांमोना नैबे खौरांजों मोनगोन पुलिसनिफ्राय बिथांमोननिसिम अर्डार फैदों आरो बिथांमोना लांजानोबो हागौ नामा कास्टमा बिनि सायाव मा बुंखो बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आठुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 40 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय दा सोरखौबा सोंखारिनाया बे गावनि सभाबनि सायाव सोनारगोन दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों सनमान होयो बिथाङाबो आन्दलननिनो सासे संग्रामि नेतामोन बर' हारिखौ बिथाङा दैदेनबोदोंमोन नाथाय दिनै बिथाङा जाति भाबै दैदेननायाव सासे जाखांफुनाय बा जाफुंसारनाय सासे दैदेनगिरि नाथाय राजनितिक भाबै जेब्ला जोंनि ओनसोलखौ बा जोंनि रिजनखौ बिथाङा दैदेननो थाखाय खाबु मोनबाय बे राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता जातिगतभावे जाफुंसार जानो हागौ नाथाय राजनैतिक भावे बिथाङा फेलार नेता दिनैनि तारिखआव बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' जातिखौ बुहुमनि गुबुन गुबुन जौगानाय जातिजों भारतनि गुबुन गुबुन जौगानाय ओनसोलजों जेरैबायदि कानेक्सन खालामबाय फोनांजाबबाय बेबायदि बिथाङा हायाखैमोन 4 बोसोर जायाखै फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 15 खालाराव जोंनि सरकारा 4 बोसोर जागोन 4 बोसोर जायै समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन बिफान जोंहा माखासे NGOफोर बिथांमोनजों कानेक्सन खालामना दिनै बड'लेण्ड सुपार 50 मिशन गड मिशन पिगारि मिशन सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन डायरी मिशन बुंस'हायै माखासे मिशनफोरखौ जुगाजुग खालामबाय दा बेखौ हाग्रामा महिलारिया बाहायोमोन नाथाय बिथाङा राजनैतिक भाबै सासे फेलार सुबुं हिसाबै बिथाङा बेखौ हायाखिसै दा दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा बैफोरजों चेलेन्ज होनो हायाखै दिनै जों बुङो सासे बिटिआरनि EMजों सासे बिटिआरनि MCLAजों बै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थानाय MCLAफ्रा जुदि मोगा-मोगि जुदि सावरायोब्ला बिथांमोननियाव मा भिजन ओंखारगोन जोंनियाव मा भिजन ओंखारगोन दा बेखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि भिजन बिथांनि डिजाइन बिथांनि मिशनखौ बिथाङा हमदांनो हायाखै जायखौ बिथाङा सा साज्रां नायनानै दिनै प्रमद बर' बिथाङा मूर्ख होननानै बुंदों बे जाबाय एकदम राजनैतिकनि बेयो जोबथानाय मोनसे भाषणसो बियो राजनैतिक भावे एकेबारे डिप्रेसन जानानै बुंनाय बियो रावसो दा बियो जेबो राव नङा जा रांहै जोङो बोसोराव मोनसे समष्टियाव 200 होमबा जोंहा 40 समष्टि होमबा बेसेबां जायो जोंहा मैगं फाननानै जाग्रा बा बायदिसिना फिसा गला खालामनानै फाननानै जाग्रा बिथांमोननो जोङो 200 मोनसे समष्टियाव 200 8,000 सुबुंनो जोङो दायो बे अनसाय बिथांखि स्किमखौ जोङो होनाय जाबाय 35निबो बांसिन जोंहा इन्डिभिजुवेल अनसाय स्किम जोंनि बिटिआरआव सोलिबाय थादों जोंथ' चेलेन्ज होदों बिथांमोना बुंनानै हो हाथाय बाजाराव जे हाग्रामा महिलारिया सरकार खुंनाय समाव 17 बोसोराव सोरनो मा इन्डिभिजुवेल होदों इन्डिभिजुवेल मा स्किम होदों दखानिफोरनो मा होदों फार्मासिस्टफोरनो मा होदों बा सोरबा फिसा गला फाननानै जाग्रा बा मैगं फाननानै जाग्रा साहा दखान होग्रा बिथांमोननो मा होदों बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आठुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 40 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय दा बेखायनो बिथांमोना बेफोरखौ थगायनो थाखाय बेफोर बदनामखौ खोबनो थाखाय बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनो हाला नालाय हाथाय बाजाराव माने बुंलाबायदों बेथ' राजनिति खालामनायनि जेबो उद्देश्य नङा होननानै जों सानो राजनितिखौ बिथांमोना फोथांनो थाखाय नाजादों नाथाय मोनसे खोथा रायजो राजाफ्रा नायदों दिनैनि रायजो राजाफ्रा एसेबांबो जाम्बा नंला राजनैतिक भाबै एसे गोरों जाबाय मिसियर जाबोबाय जाय राजखान्थि हानजानि आखायाव जाय सरकारनि आखायाव जेबो एजेन्डा गैया
हाबाफारि गैया बैबायदि राजखान्थि हान्जा बा बेबायदि सरकारजों रायजो राजाफ्रा दानिया थाला नोंथांमोना उफ्रा बिसायख'थिनि जानानै बाजार रेलि खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों दा बेनि हेंथायैनो इलेक्सन कमिसननिफ्राय नोंथांमोननि सायाव मोनसे एजाहार बा कमप्लेन लेटार फैनायखौ नुनो मोन्दों बेनि सायाव मा फोरमायगोन चिरां डिस्ट्रिक्ट BPFनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननो चिरां डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनारनिफ्राय लाइजाम थांदों होननानै मैया जोंनोबो फोरमायनाय जादों बाइ इलेक्सनाव जोङो भारत देशनि नागरिक हिसाबै जोङो डेम'क्रेटिक सिस्टेमाव आरो जों डिसिप्लिन आरो पिसफुल मेनटेन खालामनानै जोङो लाइमोन BPFआ सिडली समस्तिनि सिङाव गोलैनाय गुबुन गुबुन बाजाराव जोङो बाजार कमिटिनिफ्राय नो अबजेक्सन बिसिनि NOC लानानै बिथांमोननिफ्राय पारमिसन लानानै आरो उइथ इलेक्सन कमिशनार जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिथांमोननिफ्राय जोङो पारमिसन लानानै डेम'क्रेटिक भाबै आरो डिसिप्लिन आरो पिसफुल मेनटेन खालामनानै सिडली समस्तिनि सिङाव गोलैनाय माखासे बाजाराव जोङो मा होनो स्ट्रिक्ट इलेक्सन जों केम्पेनिं खालामदोंमोन लाइमोन BPFनिफ्राय आरो मैया बेलासियाव जोंहा चिरां जिल्ला BPFनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनो बिथांमोना लाइजाम हरनायखौ जों खोनादों जों मान होयो इलेक्सन रिटार्निं अफिसारानो जा इलेक्सन कमिशनारानो जा आरो डेपुटि कमिशनार बिथांमोनखौ जों मान होयो नाथाय जों दिनै बेखौसो बुंनो सानदों BTCखौ जाय सालायगासिनो दङ बिथांमोना दिनै डेम'क्रेसिखौ दिनै बिथांमोना बुथारबाय दिनै प्रमद बर'नि सासन खालाव BTCआव गोबां दाय गैयै मानसिफ्रा फेरेंगामोननि नेतृत्व लानायाव दाय गैयै दंफां फाननानै जाग्रा मानसिफोरखौ बिथांमोनहा गावथारदों दिनै टटेलि BTCनि सिङाव थानाय BTCनि जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा सिद्दा डिक्टेटरशिप हिटलारनि सासन खालामनो नागिरगासिनो दं BTCखौ दिनै BTCआव डेम'क्रेसि गैला दिनै BTCआव खोथा बुंनायनि मोन्थाय गैला दिनै BTC ओनसोलनि जायफोरबो इउटुबार बिथांमोनहा खोथा बुंनायनि बिथांमोना गैला नाथाय दिनै ससियेल मिडियानो जा बा जोंबादि पार्सनेल हिउमेन बिंआनो जा बा पलिटिकेल पार्टिफोरानो जा जोंहा इलेक्सन केम्पेनिं खालामनाय मोन्थाया जोंहा दङ भारत संबिधान आरो मडेल अफ कड कन्डाक्ट भायलेसन खालामालासिनो जोङो बिराद डिसिप्लिन आरो पिसफुलि जोङो इलेक्सन केम्पेनिं खालामदोंमोन नाथाय प्रमद बर' आरो UPPLआ थोर गिनानै सैथो खोथाफोरखौ जों बाजाराव थांनानै बिथांमोननो फोरमायहैदोंमोन जे दिनै बाजारा मानो डाउन जालांखो दिनै BTCनि मानसिफोरा मानो रां रुफाफ्रा मानो डाउन जालांखो बैफोर बाथ्राखौ जोङो बाजार थांनानै बिनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर' बिथांनि जिथु फाइनेन्सियेल जि पलिसि बे रं जानानै दङ BTCनि कन्ट्रेक्टर बेसेबां गिदिर खामानिफोरखौ प्रमद बर'आ BTCनि बाहेरानि माखासे कन्ट्रेक्टरफोरनो खामानिखौ फानदों ओंखायनो जोंनि फिसा बिजनेसफोरा डाउन जालांबाय बैफोर सैथो बाथ्राखौ जोङो रायजो राजाजों फेस टु फेस सावरायहैनायखौ दिनै प्रमद बर'आ लाजिनाय मोन्दों दिनै प्रमद बर'आ गिदों मानोना प्रमद बर'आ अयनाय खालामदों बे बाथ्राखौ जों सैथो बाथ्राखौ रायजो राजानो फोरमायहैनाय समाव प्रमद बर'आ गिनानै टटेलि हिटलारनि पलिसि खालामनानै अपोजिसन पार्टिखौ BPFखौ इलेक्सन केम्पेनिं खालामनो मोना रायजो राजानि खाथियाव थांनो होआ बिथांमोनहा बेबादि पलिसि लादों ओंखायनो जोङो बे प्रमद बर' हाथाव BTC बासाव प्रमद बर' हाथाव डेम'क्रेसि बासाव प्रमद बर' हाथाव जोंनि राइटफोरखौ बासाय दिनै जोंनि राइट्सफोरखौ टटेलि प्रमद बर'आ डिस्ट्रय खालामबाय कलाप्स खालामबाय इउटुबारफोरा गावसिनि चेनेलाव मा होनो आनकनस्टिटिउसनेल बिथांमोना होनायनि मोन्थाय दङ इउटुबारफोरखौ दिनै बिथांमोनहा गावसिनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बादि मोनोब्लानो लिगेलि बुंनाय खोथाफोरखौ बिथांमोनहा दिनै साजा होनो नागिरो दिनै यां स्टुडेन्टफोरा गावसिनि मोन्थायनि थाखाय खोथा बुङोब्ला यां स्टुडेन्टफोरखौ बिथांमोनहा साजा होनाय जायो दिनै जोंनि मानसिया जुदि गावनि हायावनो न' सिमफाय जायोब्ला बै न'खौ नायनो थांनायाव बिथांमोनहा दायनिगिरि होननानै साजा होनो नागिरो दिनै जोङो सिडली बाइ इलेक्सनाव MCCखौ जोङो भायलेसन खालामालासिनो पिसफुलि बाजार केम्पेनिं खालामनायखौ प्रमद बर'आ थोर गिनानै बिथाङा गावनि पावारखौ रं डाइरेक्सनाव बाहायनो नागिरदों ओंखायनो जों गिया इउथ लाइमोन BPFआ गिया जोङो भारत देशखौ मोजां मोनो भारतनि संबिधानखौ जोङो सिमफायाखै MCC मडेल अफ कड कन्डाक्टखौ जों सिमफायाखै नाथाय जोङो बेखौनो बुंनो नागिरो डेम'क्रेसिखौ दिनै प्रमद बर'आ सिमफायबाय BTCनि सिङाव
डेम'क्रेसि गैला टटेलि पावारखौ प्रमद बर'आ हिटलारनि सासन खालामगासिनो दङ नाथाय जोङो इलेक्सन कमिशनारखौ मान होयो डेपुटि कमिशनारफोरखौ जों मान होयो आरो बिथांमोनखौ जों मान होयो नाथाय जोङो प्रमद बर'नि बे दादागिरिखौ जों एसेबो गिया प्रमद बर'नि बे अहंकारखौ जों एसेबो गिया ओंखायनो जोङो प्रमद बर' हाथाव डेम'क्रेसि बासाव बे आन्दलनजों आरो जोङो बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि मोनथाय थानो नांगोन फोरोंगिरिफोरनि मोनथाय लाइमोनफोरनि मोनथाय बेखौ लानानै जोङो प्रमद बर'नि एगेन्स्टआव जों जुजिगोन